दासिमबो जाय आगैमोना सिंगेलै दङ नागिरना लादो सासे जरा बेरायनांगौ फुजायाव ग्रोम फैगासिनो फुजाया हारसिङै सिंगेलै मारै बेरायनो गुबुननि जराखौ नुबा गोसो खायसेब जालायनाय बिखा खामलायनोसै नागिरना लादो सासे फुजा बोथोराव माबोरैथो हारसिं सिंगेलै बेरायनांगौ जाखो गुबुननि जराखौ नुबा मेगनबो सालायलाङो बोरैबाबो मोनलाङो लाजिखांनायबो मोनलाङो लाथारदो आगैमोन नागिरना सासे जाथारला माथो सिंगेलै थानानै लाब गैया फुजा बोथोराव जरा बेरायनांगौ जोला गैयाबा जोला लादो सोरबा जो गैयाबा जोखौनो लादो लाथारदो आगैमोन बोरैहाय हारसिं थानांगौ सिंगेलै फुजा बोथोरावहाय जरा बेरायथारनांगौ जरा फिल्म नायनांगौ जरा मिना बाजार सार्केसाव गाखोनांगौ आगैमोन गैयाब्ला आंखौ कन्टेक्ट लाहर बानायना होगोन आं सासे दे बिदिब्ला आगैमोन आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बानायना होदो।